हेलौ लोगोफोर खुलुमबाय आरो नोंथांमोनखौ बयखौबो गिबियावनो एबाउट बड' सेलेब्रिटिस इउटुब चेनेलावहाय बरायग्रोनानै लाग्रोनाय जाबाय। लोगोफोर नोंथांमोननि गेजेराव फैलायबाय आं दायो गोदान मोनसे आपकामिं बड' मुभिनि सायावहाय आपडेट्स लानानै लोगोफोर मिथिनो थाखाय नोंथांमोना भिडिअखौहाय जोबजासिम नायलांदो। लोगोफोर नोंथांमोनाथ' भिडिअनि टाइटेल आरो थाम्बनेलखौनो नायनानै एसेबाबो मिथिखाबाय जानांगौ बे भिडिअआ मानि बागै जागोन। लोगोफोर अब्लाबो नोंथांमोननो आं फोरमायना होबावनोसै। लोगोफोर मोगथां मुसाहारि आरो जौयेन ब्रह्म बिथांमोननि स्ट'रि आरो स्क्रिप्ट लिरनाय आरो प्रान्जल गयारि बिथांनि डाइरेक्सन होनायाव गोदान मोनसे बर'नि सर्ट मुभि फैनो थांगासिनो लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर गोदानै फैनो गोनां बे सर्ट बर' मुभिनि टाइटेलानो जाहैबाय सल'बाथा। ओमफ्राय लोगोफोर बर'नि गोदानै फैनो गोनां बे सल'बाथा बर'नि सर्ट फिल्मावहाय जों सोरखौ फाव खालामनाय नुनो मोनगोन होनोब्ला लोगोफोर जों बे सर्ट मुभियाव गाहायै फाव खालामनायखौ नुनो मोनगोन बर'निनो बयजोंबो सिनायजाखानाय मुंदांखा फावखुंग्रि फुजा मुसाहारि बिथां, जौयेन ब्रह्म, पाखन नार्जारि, सानसुमै मुसाहारि, निरमल बसुमतारी, रनजित उजिर आरो बोहैथि ब्रह्म आरो बिथांमोनजोंनो लोगोसे जों बे सावथुनाव गोबां आर्टिस्टफोरखौहाय फाव खालामनायखौ नुनो मोनगोन लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर सल'बाथा बे आपकामिं बड' सर्ट मुभिखौहाय डाइरेक्सन खालामदों प्रान्जल गयारि बिथां आरो एसिस्टेन्ट डाइरेक्टराव दङ जयतिसमान शर्मा, नमी हुसेन आरो नीलसन बर' बिथां। आरो बे सर्ट सावथुननि स्ट'रिखौ लिरदों मोगथां मुसाहारि आरो जौयेन ब्रह्म बिथां आरो प्रडिउसखौ खालामदों जायजं सिनिभार्स। ओमफ्राय लोगोफोर बे आपकामिं सल'बाथा बर'नि सर्ट मुभिनि ट्रेलारखौबो बिथांमोना थाबैनो आपल'ड खालामसिगोन लोगोफोर। नोंथांमोना सोर दानिफ्रायनो नायनो थाखाय एक्साइटेड जानानै दं कमेन्टआव खोन्थाहरदो लोगोफोर आरो नायनो थाखाय एसे नेना थादो। लोगोफोर दिनैनि सर्ट आपडेटआ बेनोमोन। नोंथांमोना भिडिअखौ नायना मोजां मोनोब्ला लाइक खालामबानो जाबाय आरो सोरबाफोर चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनाबानो जाबाय। लोगोफोर गोजोन्थों एन्ड थेंक्स फर वाचिं।